जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिनोद बसुमतारी दा हायार सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय मानोना बिबुंथि बर' लोगोसे रमेश बर' आरो अनायस्रि बर' बिमा बिफा सानैखौबो जोङो सिगाङाव हांख्रायहरनाय जाबाय। हेल' लोगोफोर खुलुमबाय। सायखंबो इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय। दायो थांनो नागिरदों गामिनि गोथार बाथौ थानसालियाव। दिनै जोंनि गामिनि गोथार बाथौ थानसालियावहाय जोंनि गामिनि फरायसुला फरायसुलि जाय फरायसुला फरायसुलिया मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय, एस सेकेन्ड इयाराव उथ्रिसार जानो हाबाय, बै बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लानाय जादों। बिथांमोनखौ बरायगोन जोंनि बाथौ सिबियारि माने गागि आफादा बरायगोन आरोना। जोंना लाइमोन आफादफ्राथ' न' थांनानै बरायखांखाबाय। बिदिब्ला आङो दायो ब्लगखौ न'निफ्रायनो स्टार्ट खालामनाय जाबाय। ओमफ्राय दायो जोंना आर'ज लाग्रोगोन आरोना। आर'ज लाखांनायनि उनाव जोंना आलासिबो लेंहरनाय जादों। बिदिब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय। लोगोफोर दायो हांख्रायना लेंहरनाय मानगोनां सारमोना सफैबाय। बिथांमोनानो जाहैबाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय देहाथारि मानगोनां इनुस मुसाहारि सारजों लोगोसे फोरमायग्रा सार बिथांमोना दायो सफैनो हाबाय आरोना लोगोफोर। जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिनोद बसुमतारी लोगो गाहाय देहाथारि मानगोनां फोरमाय बसुमतारी फंबाय बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय बर' होनाय थाबाय। लोगोसे जोंनि बाथौ आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय बर' होनाय थाबाय। गोजोननाय थाबाय।
बिथांमोनानो जोंनि आलासिखौ मिजिंथिदों बिथांमोना जोंनि फरायसुला आरो फरायसुलि बिथांमोननो आबुङै मोजां गियान सोनानै गालांगोन। दा हायार सेकेन्डारिनि सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय अनसलिक फरायसुलि मानोना जोंनि बिबुंथि बर' बिथांखौ जोंनि सिगाङाव फैनाय खावलायबाय लोगोसे रमेल बर' आरो अनायस्रि बर' बिमा बिफा सानैखौबो जोङो सिगाङाव हांख्रायहरनाय थाबाय। गोजोननाय थाबाय। बुहुमश्री बर' बिथाङा गासै 274 नाम्बार लानानै 52.8 जौखोन्दो नाम्बार लानानै नैथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। बिथाङा गुबुन फरायसालियाव फरायनो थाहैनायलाय बिनि थाखाय बिथाङा फैनो हायासै। बेनि उनाव दङ जोंहा फुटबल बर' बिथाङाबो नैथि मासियाव फैनानै उथ्रिसार जानो हादों। 48 जौखोन्दो लानानै बिथाङा नैथि मासियाव उथ्रिसार जानो हादों। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। दुखुनांथाव बाथ्रा जोंना फरायसुला फरायसुलि बिथांमोना माखासे नुजाफैनो हादिया ओमफ्राय मान बिलाइखौबो फरायसुला फरायसुलिनि आखायाव होनो मोनदिया माखासेखौ बिमा बिफानि आखायावसो होनो मोनबाय। गथ'फोरखौ इमान लेंहरदोंमोन खावलायसेयावबो फैदिया। जोंनि गागि आफादाबो इमान खावलायदों लाइमोन आफादाबो खावलायदों बिथांमोनखौ लेंहरदोंमोन। दा बिमा बिफानि खोथाखौबो बिथांमोना मानिदिया। जोंनि गागि आफादनि सनमानखौबो लाखिदिया लाइमोन आफादनि सनमानखौबो लाखिदिया। बिथांमोना गावसोरो दुगा जानानै थाबाय आरोना लेंहरब्लाबो फैदिया। फैनांगौमोन। जोंनि गागि आफादा आलासि लेंहरदोंमोन। आलासिया जाहैबाय जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि गाहाय नेहाथारि मानगोनां इनुस मुसाहारि सारजों लोगोसे फोरमायग्रा सार बिथांमोनखौ लेंहरनाय जादोंमोन माखासे बोसोन होनो थाखाय गथ'फोरनि सायावहाय फरायसुला फरायसुलिफोरनि सायावहाय। दा बै बोसोनखौ बिथांमोना मोननो हादिया। फैलायनायब्ला मोजां जागौमोन आरोना आरो मेहेर गोनांसिन जागौमोन जोंनि बे मान बिलाइ गथायनाया। फैबाय थानाय समाव फैबाय थानाय जेनेरेसन फैबाय थानाय जाय गथ'फ्रा माने फैबाय थानाय समाव मेट्रिक आनजाद लिरगोन ओइचएस आनजाद लिरगोन बिथांमोननि थाखायबो थुलुंगाखां जागौमोन। माखासेया फैबाय माखासेया लेंहरब्लाबो फैदिया दुखुनांथाव बाथ्रा आरोना। होमबा लोगोफोर माथो खालामनो बेनोसै दिनैनि ब्लगा। नोंथांमोना चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि।